सानजौफु समाव क'क्राझाराव सिखावनि उदखार। गंनै मबाइल फनजों लोगोसे सनानि गहेनाफोरखौ लानानै थाङो सिखावा। न'आव रावबो गैयैनि खाबुखौ लानानै सिखावनि उदखार। नंगौ, फिन आरोबाव सिखावनि उदखाराव गोग्लैदों गंसे नखरा। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय पुराना थिथागुरियाव सानजौफुनि 12:30 रिंगासोआव बे सोमोनांथाव जाथाया जायो। सानजौफु समावनो न'आव रावबो गैयैनि खाबुखौ लानानै गंनै मबाइल फनजों लोगोसे सनानि गहेना आरो नखरनि गासै 80 लाख रांनि मुवा बेसादफोरखौ खावना लाङो सिखावा। जाथायनि उनाव जेब्ला नखरनि सुबुंफोरा क'क्राझार सदर पुलिसनो खौरां हरो, अब्ला पुलिसा जाथाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। न'आव माने सिखाव हाबदों आरो बिदिनो 12:30सोआव जागौमोन खोमा टाइमा एक्जेक्टलि बिदिनो जागोन आरो आङो फुङावनो आंनि मिसेसखौ बङाइगावआव दोनलाङो। ओमफ्राय आंबो फैफिननानै न'आव हाबाखै आरो डाइरेक्ट आङो ब्लक अफिसनिफ्राय डाइरेक्ट सुगानझर साइडआव थांदों आरो होमब्लानो बिदानि फिसाज्लाया स्कुलनिफ्राय फैयो नालाय, फैनानै नुफैबाय थाला माबा देख'जोबनाय आरो लोगो लोगो आंनो फन खालामनानै खिन्थाहरनानै आं फैबाय आरो दा फैनानै नुफैबाय गासिबो बिदिनो लेथें फिथें गासिबो दंजोबो। लोगोसे मबाइल गंनै गोमाबाय, सना खोमानि आसान ओमफ्राय गन्थंनि, ओमफ्राय फैसा 10,000सो जागोन आरो मबाइला मोनसेया जाहैबाय 30,000नि, मोनसेया 21,000नि जागोन गासै आरो दा गासै फैसाया बिदिनो मथा मथि गासै मिलायनानै 1 लाखनि बारा थांगोन आरो माबा जानाया खावनानै लांनाया। दा पुलिसनोथ' खबर होबाय, एफआइआरथ' होथ'वाखै, जायखिजाया जास्ट प्रिलिमिनारि बिसोर नायनानै थांबाय। जोङो दा एफआइआर होसिगोन आरो एफआइआर होबासो एक्सन लागोन होनदों बिसोर। सिखाव खावनाय माबाखौ बोरै खबर मोनगोन? सिखाव खावनायाथ' माने बिदानि फिसाज्ला फैनायाव स्कुलनिफ्राय फैनानै बे फन खालामनानैसो मिन्थिदों आरो सिखाव खावबायगोनलै दादि थाब फैदो होननानै खिन्थाहरदों आरो लोगो लोगोनो आं फैबाय आरो। सिगाङाव बिदि जाथायफोर जानाय? बिनि सिगाङावथ' जायाखैमोन, दिनैनो आंनि न'आव फार्स्ट जाबाय आरो जोंनि गामियाव, बेनोसै आरो। ओरैनो माबाफोर सन्देह दं? सन्देहथ' रावनिबो सायाव गैया गैनाया, खिन्थु बे गामियाव बिदिनो गुबुन जाथिनि मानसिफोर फैबाय थायो, जेनेबा बाङासिङा लांग्राफोर बिदिनो फैबाय थायो, बिसोरखौनो सन्देह जादों आरो दा। आंबो डिउटियावसो थांदोंमोन नालाय, ओमफ्राय दा बिदि घटना जानायखौ माने आंनि बेवाइनि फिसाज्लायासो खोन्थाहरदों नालाय, बिदि घटना जादों होननानैहाय सिखाव हाबबाय नोंसिनि न'आव, दादियाबो गैया होननानै बुंहरदों आरोना। ओमफ्राय बिदिनो माबा गोमाबाय आरो मबाइल गंनै गोमाबाय, ओमफ्राय सना मबाइला जाहैबाय मोनसेया 30,000नि, मोनसेया 21,000नि, ओमफ्राय आसाना जाहैबाय माबा जरासे, ओमफ्राय खोमानि जरासे, ओमफ्राय नाफाफुल मोनसे, फैसा 10,000 बिदि लांबाय आरो गासै बिदिनो 1 लाखनि बारगोन आरो टटेल मिलायनानै। न'आव रावबो गैयामोन, थाला बन्दसोमोन। ओमफ्राय बिदिनो मोनथिखानाय जागोन बे सिखावा, मिन्थिखानाय नङाबा बिदि डाइरेक्ट बिदि माबा जेराव मानसि थायो बाव देखावनो हायाना, मिन्थिखानाय सन्देह खालामदों आरो बे एसे नोजोर होबाय थाखानाय मानसि जागोन बेयो। सानफ्रामबो ओंखारलांनाय थाला बन्द नुबाय थायोना, बयबो डिउटियाव थांबाय थानाय जायो, आंबो डिउटियाव थाङो, हासबेन्डआबो डिउटियाव थाङो, ओरै सानैबो साख्रि मावो आरो बेवाइयाबो साख्रि मावो, बेबो फुङावनो ओंखारलाङो, आरो बेवाइनि फिसाज्लायाबो फुङावनो ओंखारलाङो स्कुलाव। ओमफ्राय बिब'आबोथ' जेन'बा आसामाव नालाय, बेबो सोरांबानो साइडआव गिदिंनांगौ जायो, ओंखायनो रावबो थानाय जाया आरो थाला बन्द'। पुलिस खुंथायनिसिम माबाफोर दाबि खालामो? बेखौथ' एक्सन लानांगोनानो, मबाइलबो गोमाबाय, माबानि अफिसनि अनेक बुस्थु माबा खेबना दोननाय दंना, आरो आंनि साख्रिनि माबा डकुमेन्टस खेबलाबायनाय दङ, बेनि थाखाय माने मोनफिनोबा मोजां आरो बेखौ एक्सन लायोबा मोजां जागोन आरो।